खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंना बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ फैबाय थानाय एप्रिलनि 1 तारिखनिफ्राय मोनजेनसिगोन दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना सोरबायदि मानसिया सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा नोंथांमोनाथ' मिथिखादों गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरानो नैबे 10,000 फैसानि थाखाय एप्लाइथ' खालामदोंमोन दा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाथ' गासिबो मोनजोबखाया नोंथांमोना मिथिखागौ दा बिनिखायनो आं खोन्थाहरनो सानदों आरो नोंथांमोना सोरबायदिया मोननो थांगासिनो दङ एप्रिलनि 1 तारिखआव आरो एप्रिलनि 1 तारिखआव गासिबो जायफोर एप्लाइ खालामनाय नोंथांमोनानो फैसाखौ मोनजोबथारगोन नामा बेखौबो खोन्थाहरनो सानदों आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना सोर सोर मोननो थांगासिनो दङ बबे बबे जायगायाव बेसेबांसो मानसिफ्रा मोननो थांगासिनो दङ 10,000 फैसाखौ आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दा बिनिखायनो फैसायाथ' मोनथारसै नालाय बिनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार बाथ्राखौ खोन्थाहरनो सानदों नैबे भिडिअनि गेजेरजों आं दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय दे नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना नोंथांमोना लालायबानो जाबाय आरो नोंथांमोननिसिम गिबियावनोथ' नोंथांमोना सोरबायदिया मोननो थांगासिनो दङ आरो फैसाखौ मोननो थाखाय नोंथांनि बे एकाउन्टनि कन्डिसनफ्रा माबायदि जानांगौ आं बेखौबो मोजाङै खोन्थाहरफिनबावनो सानदों दे बेखौथ' नोंथांमोना दायो गासिबो मिथिजोबखाबाय जानांगौ नोंनि बे आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन फैसाखौ मोननो थाखाय दा जुदि नोंनि बे हमना ला नोङो सेलेक्ट जाबाय बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि थाखाय नाथायबा नोंनि बे आधार बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा बे फैसा मोननोबो हागौ मोनाबो जानो हागौ नाथायबा हयथ'बा मोनसे बाथ्रा दे जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा दाख्लैसो बुंदों नोंथांमोननो चेकसो होगोन जाहैबाय 10,000 फैसानि थाखाय दा चेक फैसा जुदि चेक होयोबाथ' जेबो प्रब्लेम जानाय नङा फैसा हाबनायाव नाथायबा जुदि डाइरेक्ट सोहरोबासो माखासे मानसिफोरनोल' चेक होनानै बिनिफ्राय माखासे मानसिफोरनिखौ सोहरजोबोबा बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट बिदिबा एसे प्रब्लेम जागोन नोंथांमोना चेकखौ मोननो हायोबाथ' जोबोद मोजां नोंनियाव बे आधार बेंक एकाउन्टजों बोरैबा लिंक गैफ्लाङाबाबो नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन नाथायबा सोहरबासो डाइरेक्ट डिबिटि खालामबासो बिथांमोना अब्लासो नोंनियाव बे फैसाया हाबनाय नङा आरो जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैयाबा दाथ' टेनसन लानो नांला नोंथांमोना सोरनाबा जुदि लिंक जायाखैबाबो जुदि चेकखौ नोंथांमोना मोननो हायोबाथ' जोबोद मोजां जागोन दा बेथ' जाहैबाय बाथ्राया दा बिनिफ्राय नोंथांमोना गासिबो एक्टिभ मेम्बार जानांगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन जोंहा बे लिरना होनाय दंखायोमोन आरो बिनिफ्राय बेहायथ' होनाय दंखायोमोन जोंहा बे गाइडलाइन्सआवनो बेंक एकाउन्टआ नोंनिया लिंक थाथारनांगोन आधारजों बेखौ होननाय दंखायोमोन आरो बिनिफ्राय नोंथाङा डिफल्टार जानो मोननाय नङा माने डिफल्टार माने नोंथाङा जायफोर माने बेंकफोरनिफ्राय जुदि नोंथाङा लन लादोंमोनबा सिगाङाव बिनिफ्राय नोङो लनखौ होनो हायि जाबाय नोङो माने डिफल्टार जाबायबा अब्ला नोङो बेखौ मोननाय नङा आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननाय नङा बेखौ मिथिना ला बिनिफ्राय बिजनेस प्लेनथ' नोंथांमोना साबमिट खालामखानांदों दा जायफोर नोंथांमोना बिजनेस प्लेनाव मोजाङै साबमिट खालामनाय जादोंबा जेबो प्रब्लेम जायाखैबा नोंथांमोनाथ' मोनखागोनखा आरो बिजनेस प्लेन साबमिट खालामनोथ' एसेबां माने जेबो प्रब्लेम जायाखै बायदि मोनखादों आङो नाथायबा बांसिन मानसिफोरनिया मायाव रेजेक्ट जादों आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों बे गथ'फोरनि बेलायाव दै नोंथांमोना बेहाय होनाय दंखायोमोन नैबेहाय नायनो हागोन जों SC ST T ट्राइब्सफोरनि थाखाय गासै साब्रैसिम मानसि थानाय न'खराव साब्रै माने गथ'फोर थानाया नोंथांमोना इलिजिबोल जायोमोन एप्लाइ खालामनो दा बिनिफ्राय माखासे मानसिफोरनाथ' नाथायबा जेनेरेल OBC बिथांमोनियाथ' साथामसिमाल' एप्लाइ खालामनो हायोमोन दा बेवहायनो गोबां मानसिना रेजेक्ट जाबाय आरो सोरनाबा माने गथ'आ साबा दं बेखौनो माने साब्रै साथाम होननानै गोबाङानो एप्लाइ खालामदोंमोन नालाय दा बिनि थाखायनो गोबांनो रेजेक्ट जाबाय आरो मानो होनोबा दाख्लैबावथ' जोंहा आरोबाव खेबसे भेरिफिकेसन जाबावदों नोंथांमोना मिथिखादों नोंथांमोना खोन्थानांदोंमोन नोंनिया गथ'आ खैजन दङ मा दं बेखौ सोंफिनजोबदोंमोन फुरा नोंथांमोनाथ' गोसोआव दंखायो जानांगौ बेखौ दा बिनिखायनो जेनेबा हमना ला नोङो जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन बे समाव नोङो जेनेबा हमना ला नोङो साथाम होदोंमोन आरो साथामबाथ' नोङो एप्लाइ खालामनो हायोमोन नालाय नाथायबा दायो नोङो साबा जाहैबाय जों बर'फोरनाथ' साब्रैसिम एप्लाइ खालामनो हायो नाथायबा नोंना गथ'फ्रानो साबा सयजन बेबायदि दायो नोङो दाख्लै लास्ट भेरिफिकेसन खालामनायाव नोङो खोन्थाना होबायबाथाय आरो नोङो सेसखासै आरो नोंनि बे एप्लिकेसना रेजेक्ट जाबाय आरो दा बिनिखायनो नोंथांमोना भेरिफिकेसन खालामनाय समावबो जायफोर जेनेबा एप्लाइ खालामनाय समावनो नोंथांमोना ओरैबो जायो नालाय नोंथांमोननिया सोरनाबा रेशन कार्डआव एबा जब कार्डफोरावबो जोंनिया मालाबा न'आव मेम्बारफोरा साबा थाबाबो साब्रैफोरनिल' नाम थायो दा बेबायदिबा एसेबां मिस्टेक जानाय नङामोन जेबो गोरोन्थि जानाय नङामोन नाथायबा जुदि बेहाय रेशन कार्डफ्रावनो नोंनिया बे माबा दंखायोबा बिदिबाथ' जानाय नङाना नोंनि बे मा होनो फेमिलि मेम्बारानो बेहाय जब कार्डआवनो दंखायो एबा रेशन कार्डआवनो साबा दंखायोबा दा बेवहायसो जोंहा गोरोन्थि जागोन आरो दा बिनि थाखायनो गोबांनियानो रेजेक्ट जाबाय आरो
दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना नंखाय जेनेबा सिगाङाव साबा दं होननानै ओमफ्राय साथाम दं होननानै एप्लाइ खालामदोंमोन दा ओमफ्राय बिनिफ्राय साबा ओंखारबाय बा लास्ट भेरिफिकेसन खालामनायाव दाख्लैनियाव दा बेफोरबायदिबानो माने गोबाङानो रिजेक्ट जानायखौ दायो जोङो नुनो मोननाय जादों आरो बे मोनसे जाहोननि थाखायनो दा बेहायनो गोबां मानसिया थालांसिगोन आरो फैसा मोनै जासिगोन आरो दा बिनिफ्राय माने स्टुडेन्टखौ हिन्जावसा गथ'खौ नोंथांमोना स्कुलाव दैथायहरनाय जानांगोन बिनि बागै जोंहा लिरनाय दंखायोमोन संकल्प पत्र नोंथांमोनाथ' लिरनो नांदोंमोन होनो नांदोंमोन दा बे जाहैबाय जोंहा इलिजिबिलिटि क्राइटेरिया बेमोन नोंथांमोनाथ' मोनखागोनखा एसां माने जों बर'फ्राथ' एसां नंखाय एप्लाइथ' खालामखायाखै बायदि मोनदों आङो आरो जोंना बर'फोरनिया बांसिन माने गथ'फ्राथ' साब्रैसिमाल'सो बांसिन थाहैखायो साबा सयजन गाहाम थानायानो जोबोद खमखा दा बेनिखायनो आं माने आसा खालामदों आरो जों बर'फ्रा जायफोर एप्लाइ खालामनाय नोंथांमोना मोजां एप्लाइ खालामना होदोंबा मोनजोबगोनखौ आं एसे आसा खालामदों आरो दा बेथ' जाहैबाय फैसा मोनगोना दा बिनिफ्राय फैसाखौ माला मोननो हागोन एप्रिलनि 1 थारिखआव नोंथांमोननिसिम फैसाखौ सोजेनगोन दै बजालि होननाय मोनसे LICनिफ्राय फैसाखौ सोजेनसिगोन जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौथ' एनाउन्समेन्ट खालामखादोंआनो दा बिनिफ्राय नोंथांमोनासो माला मोनगोन दा बेखौ बुंनो हाला दै बे बजालि होननाय LICनिफ्राय एप्रिलनि 1 थारिखआव सोयोबा दा बे बजालि LICआवल' सोआबो जानो हागौ एप्रिलनि 1 थारिखआव माखासे LICनिखौबो दाजाबनानै फैसाखौ सोनो हागौ मोनसेल' LICनि बेबायदि सोलांबाथ' जोंहा गासै 126टा LIC दङ दा बारायबावबायसो दां दा बेबायदि जायोबा जोबोद गोबाव सम जागोन दा खेबसेनो जुदि सोनाय समावनो 20टा गाहाम 15टा गाहाम LICनि फैसाखौ सोना हरोबा गोबां मानसिफ्रानो खेबसेनो फैसाखौ मोननो हानाय जाहैगोन आरो दा जिखियानो जाया मानो एप्रिलनि 1 थारिखआवसो बेखौथ' मिथिसिगोन खैजन मानसिफोरनो फैसाखौ सोना हरजेनो बेखौ दा बिनिफ्राय जोंहा बेहाय लिस्टआव नायफैदो नोंथांमोननि जायगायाव बेसेबांसो मानसिफ्रा दायो मोननो थांगासिनो दं बेखौ ब्लक वाइसआवबो नोंथांमोना नायनो हायो दै जेनेबा नैबे जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि दा बे बाक्सा डिस्ट्रिक्टआव गासै 97,000निबो बारा मानसिफ्रा एप्लाइ खालामदोंमोन दा बिनि गेजेरावनो 85,000नि बांसिन मानसिफ्रा एप्रुभेलखौ मोननो हाबाय रिजेक्ट जानाया जाहैबाय 12,000नि खाथियाव दा नोंथांमोना बे बाक्सायाव थुना होबानो जाबाय दा बे बाक्सायाव थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बे गावबागावनि ब्लक वाइसआवबो डाटाखौ नायनो हागोन लिस्टखौ नायनो हागोन जेरै नैबे बार्मानि जाहैबाय नैबे दा बेवहाय बे बर्मायाव नोंथां बार्मा ना बर्मा होनथाय आं बारा मोजां मोनथिलायला दे गोरोन्थि बुंलांदोंबा बेखौ निमाहा होबानो जाबाय जायफोर नोंथांमोना बे बर्मा साइड ब्लगनि गोलैयोबा गोरोन्थि जादोंबा आंनि बुंनायाव नोंथांमोना बेखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय मारै प्रनाउन्स खालामो आं बेखौ मोजाङै मिथिया दा बे बर्मायाव जोंहा गासै 12,000नि बांसिन मानसिफ्रा एप्लाइथ' खालामदोंमोन दा बिनि गेजेराव नै 11,000नि बारा मानसिफ्रा एप्लिकेसनखौ माने एप्रुभेल मोननो हाबाय जोबोद खम मानसिफोरना रिजेक्ट जादों नै 712टा माने 712 मानसिफोरनि एप्लिकेसनाल'सो बेहाय रिजेक्ट जागासिनो दङ बिनिफ्राय नैबे जाहैबाय बाक्सा ब्लकनिया दा बे बाक्सा ब्लकआवबो नायदो नै 16,000नि बांसिन मानसिफ्रा एप्लाइ खालामदोंमोन दा बेवहायबो रिजेक्ट जानाया जोबोद खम दा अब्ला नोंथांमोना बांसिनानो बेखौ आसा खालामनो हायो आरो माने गोग्गोम मानसिफ्रानो माने नोंथांमोना नैबे ब्लकफोराव गोलैयोबा फैसाखौ मोननो थांगासिनो दं आरो माने बांसिन मानसियानो मोनगोन आरो रिजेक्ट जानाय लिस्टआ जोबोद खम दा बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ LIC वाइसआव नायनो थाखाय नैबे LIC वाइस नोंथांमोना नुदों जानांगौ बेहाय थुनानैबो नोंथांमोना नायनो हायो नोंथांमोननि LICआव बेसेबां मानसिफ्रा मोननो थांगासिनो दं बेखौ नोंथांमोना नायनो हायो नोंथांमोना बेहाय फैदो डिस्ट्रिक्टखौ नायदो नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखागोन नोंथांनि LICआ मा मिथियाबा गावबागावनि भटार कार्डआव नायदो भटार कार्डआव नायनानै नोंथांमोना चेक खालामदो आरो जेरै नैबे जाहैबाय जोंहा क'क्राझारनि नैबे फटबजरानि नोंथांमोना बेहाय नायदो गासै 32,000निबो बांसिन मानसिफ्रा एप्लाइ खालामदोंमोन दा बेवहाय 22,000निबो बांसिन मानसिफोरनि एप्लिकेसना एप्रुभेल मोननो हाबाय गासै 10,000नि खाथियाव जोंनि नैबे पर्बतजरा LICनि एप्लिकेसना जोंहा रिजेक्ट जादों बिनिफ्राय नैबे जाहैबाय दतमा ST कनस्टिटुवेन्सि दा बेवहाय नै 19,000निबो बांसिन मानसिफोरनि एप्लिकेसना 19,000 बांसिन मानसिफ्रा माने एप्लाइ खालामदोंमोन आरो बिनिफ्राय नैबेसिमा 17,000नि बांसिन मानसिफोरनि एप्लिकेसना दिनैसिमाव माने एप्रुभेल मोननो हाबाय रिजेक्ट जानायासो नैबे जाहैबाय 2,236 मानसिफोरनि एप्लिकेसना रिजेक्ट जाबाय दा बिनिफ्राय नैबे क'क्राझार STनि नैबे गासै 20,000नि बांसिन मानसिफ्रा एप्लाइथ' खालामदोंमोन बिनि गेजेरावनो 18,000नि बांसिन मानसिफोरनि एप्लिकेसना एप्रुभेलखौ मोननो हाबाय रिजेक्ट जानाया मात्र 25ल' दा जोबोद माने खम एप्लिकेसनफ्रा रिजेक्ट जादों जोंनि BTR एरियायाव जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोना गासिबो मोजाङै एप्लाइ खालामजोबदों जानांगौ जायफोरनिया रिजेक्ट जादों बिथांमोननिया हयथ' बेलेग जाथिफोरनिया रिजेक्टबो जादों जानांगौ जोंनि बर'फोरनिया माने जोबोद खम रिजेक्ट जादों बादि आं बेखौ आंनि साइडनिफ्राय आं बेखौ हमनानै लादों आरो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना नेदो एप्रिलनि 1 थारिखआवथ' नोंथांमोना मिथिखाबाय फैसाखौ सोना हरसिगोन दा
एप्रिलनि 1 थारिखआव फैसा सोखांनायनि उनाव माब्ला आरो फैसाखौ सोबावगोन बाखिखिनि थानाय एलएसफोरनिसिम दा बेखौ जोङो एप्रिलनि 1 थारिखआवनो मिथिनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम रेगुलारलि भिडिअ लाबोबाय थागोन नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000नि फैसाखौ सोनायनि बागैनो बैसागुआवबोथ' जोंहा मोनगासिनो दं नालाय सफैगासिनो दङ दा बे बैसागुनि सिगां नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोनोबाथ' जोबोद मोजां नाथायबा बे 10,000 फैसाखौ लानानै नोंथांमोना गाननाय जोमनाय बायदिसिना गारजोबबाथ' बहा जानो नोंथांमोनाथ' मिथिखादों नैबे 10,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम हरदों फालांगि खालामनो थाखायसो नोंथांमोना फिसा फालांगि खामानि मावनानै देखायनो हाबासो नोंथांमोना फैगोन बोसोराव आरोबाव 25,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाखाबानो जाबाय जाथामब्लाबो नोंथांमोना बाहायनो नाङा फैसाखौ मोनोबा दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ शेयार खालामलायदो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय बेबायदिनो नोंथांमोना भिडिअ मोननो हायो बेनि थाखाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों